आं कुइसन खालामनो सानदों बिथां हाग्रामा सारनिसिम देबरगाव बासि रायजो देरहाखांनायनि उनाव नोंथाङा जेबो दायित्व गैयामोन नामा? 17 बोसोर सासे सिट जालायनाय सासे मेचुर पलिटिशियन लिडारा बेबायदि बेबहार देखायनाया गोदान जोलैखौ मा फोरोंनो सानदों? दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि बिथाङा थांनाय 5 बोसोराव खेनसेबो बाहागो लायाखै। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आरो आंनिनो आंगो लोगोफोर, गिबियावनो आंनि मोजां मोननाय आरो अननायखौ आङो जासिहरनाय थाबाय। एस ए इउथ आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। जों बयबो मिथिगौ जोंहा बारग'सिब हाग्रामा बिथां सारा 17 बोसोर बिटिसिनि सिट जाबोबाय, नङा होमबा? एस ए जातीय लिडार बिथांखौ आंनिफ्राय पार्सनेलि गोबां रेसपेक्ट दं, नाथाय एस ए इउथ जोबोद दुखु मोनबोनायबो थाबाय। दानि इउथ जेनेरेसनखौ बिथाङा मा फोरोंनो सानखो? बेखायनो आं कुइसन खालामनो सानदों बिथां हाग्रामा सारनिसिम देबरगाव बासि रायजो देरहाखांनायनि उनाव नोंथाङा जेबो दायित्व गैयामोन नामा? देबरगाव समाजनि बागै एबा जों इउथफोरनि इस्युफोरखौ लानानै एसेमब्लियाव दिखांनो 17 बोसोर सासे सिट जालायनाय सासे मेचुर पलिटिशियन लिडारा बेबायदि बेबहार देखायनाया गोदान जोलैखौ मा फोरोंनो सानदों? दानि जोंनि बिटिआरनि चिफ सारा बिथां हाग्रामा सारखौ बिसिबां हांख्रायदों एसेमब्लियाव मोनसे हेल्थि डिसकासन लानो थाखाय। दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि बिथाङा थांनाय 5 बोसोराव खेनसेबो बाहागो लायाखै। बेखायनो आं खावलायनो सानदों देबरगावनि रायजो राजा नोंथांमोना बिदाय होनांसिगौ आरो बिटिआरनि गासै रायजो राजाफोरा बिपिएफ बिजेपिखौ गारनानै इउपिपिएलनि शान्ति डेभेलपमेन्ट समान मोनथायनि थाखाय प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारखौ गोबां मासि देरहाहोनानै फिन खेबसेबाव लाबोफिननो थाखाय आङो गुरै खावलायनाय थाबाय। गोजोन्थों।